बाबू बहुत साजागे थियो सालबसो माहाय बेमार मान जागोन नि बाबू सालताम छोरे हमें मन पर बहुत साजागे बताया ना ठीकरा नाले मन ओसे मैं यांग रोगी बारी उठी हाके बनो नि बाबू नो साखामनाय नकबा हॉस्पिटल रोबो थांगिरो फुदफुनो फुनुं माया रांक्रिनि बागै थंगारो नरक नायलायनि माबो थागोन नि हाके ताबुक निनि माखे नरक बाय कगलामरक सादो सालायके कगरगले साहर दं हाके निनि मा ताबुक तामो सा नरक न तलांगि थांनाय महरक सादो सा आमा तो साहर चेरेरंग रह बायदि ने गे आगे बाबू थियास गां साइकेलां मा दं चेरेरंग ता रह बायदि आं थै थांफना नरक न तै दं नि साइकेलां मा हाके नोंखौ ताबुक तामो वन सक मा जरावो नों निनि हानाव बा निनि फायं सक दं दै दुलै दं नि मानो महरक बले तामो साना मुसुं आं सानो मुसुं बं न मासेबो आं मै बासन तनन जं केबनो फनो निनि मा संबायदि हरि रहया आगे बाबू सालांमा गना केम तार हरि नि हाके मोहाय निनि बाबू थै थांमानि यागलवो निनि मा मोहाय याकसु या पाइरो रां पैसारो हादो हरका ना निनि बाबूनि काम तांनानि बागै बा काजकर्म माइ खबजा खानानि बागै हिं रहका उस कांगो हजार कासा आबोनि बारातै कोन फानो हरिया रहया नरक न निनि बाबू थै थांमानि यागलले नरक न फाइना दानाय फैका फाया फुनबाय सिमि साहर दं फाइनाय फाया ताबुक चेरेरंनि अवस्था वै बन तो तंना नकरि जा बरना नकि सारा मा आरि वै तांगरि नाखैबा हमको जांमानि संबो ताय चेरेर खासिया रंग बति सा स्कुल का हमरो बरो मानो आरो रग तलांगै परि देखा आसो जों दिनै खामजांमानि संसा गाय आंनि न बुफाबो करिखा बुमा दंगो आगिन थांबाय जा खांगाय दाबु फाजे नाय माने ब गोसकरे बरनो न कासा पिसा कांगाय तांगरि नाखैबा आबनि सुबासो जों नायनानै ताबुनि बागै ओके हायनो जों ताबुक नरक जतर नुबाय खाना सुंतिनरो फायका ब्रबाय कक साका सिनि बुखुगजुक जों तंगो ओके जों आं पयलानो तैसा पाइपलाय हामबाय याफारो सिनि तिप्रा सेंग्राक मथानि जतो ताखो अक्रा संनो जों ओमहायकेनो चिनि फाइनाय बुसखांनि जाने मेजर प्रॉब्लम्स चिनि तिप्रासा ताखुक ताय बुखुक संनि जों याप्रि सेलका बरनो सुबानानि बागै जों बुसखांगो बाहायनो सुबाय तंनाय आबन बागै जतो जे ओ बुखुकजों संनि बागै बा ओ ताखुक जे ओ संसारनो याकारे थांनाय बिनि लास्ट बाजाराव जों सुबासो खालायनान बागै जे डोनेशन खालायतनाय जे फातारो तंगै निजिनि फेमिलिस तंगै फानो जों जतो तिप्रासानो चिनि बागै फेमिलि हिनै निजिनि जान खिबि वय जे सामुं तांगै तंनाय जागो सिलाय बालय दुश्मन नायख्लाय तंनाय आबुन नायख्लाय तंदि फानो जे बिनि ब्रंनि बागै जे डोनेशन खालाय तंनाय जतो ताखो अकरासनो आनि पर्सनल तरफ से ताई चिनि शंकराग मथानि तरफ से आं पाइपलाय हामबाय याफारो खाखायो जों हायकेनो चिनि दफा हामक्रेनि बागै जों बास कांगो तेबो हायकेन सुबासो खालायमानानि बागै हामबाय जतो